Welcome ke Princess Bau. Ini dia dan video baik. Masuk ke nonton atas ini macam itu, aku lagi dulu. Try. Tas tu kan dah, paling tahu dan macam macam kerja tahu rata pun tanah itu. Rata pun. Jangan lupa pasti naik itu. Tidak. Bisa hai pasti kesama sama ni. Pasti bibar yang ada. Bisa atau bisa bibar. Bibar kecil sebenarnya di sini. Tapi dia berapa? Sesuai yang benar ni bibar. बरिया बिदि बिबार थाइबासो गोसो गोजोन आरोना दाउला खुंगुर ना मानो दा ओरैबायदि समायना नुयो मबाइलाव बारा मोजां नुवाखैलै ओमफ्राय र' बेथ' नै ओरैजाबो ओरैजा बारांदो नै बिबारानो आरो उनाव लागै आरो एसे मोजांसिन बानायबावगोन आरो नै टिकलुकु टाबाव टिकलुकु नै गुफुर ओरै साफा नुदोंना ओरैजा हांसो ओरैजा गोजौआव दं गोजौ माबोरै नुदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय दा गोजौ दं बरिया ओरैजाबो ओरैजा ओरैजा गोजौआव लामायाव ओरैजा गोजौआव सान बिबार ओरैजा बिथिं मोजां नुदोंना ओरै गोजौआव सान्दुं गोसा बारा मोजां नुवाखै आरो मोनाबिलियाव साफा ओरै बेखौ मार साफा नुदोंना दासो बारफुदों ओरैजानियाबो साफामोन आरो ओरैजानियाबो बारफुनायमोन रानबाय फार्स्ट बारनाय नालाय ओरैजा जि मोजां नुदों नै बिउटिफुल ओरैजा साफा नुदोंना